सानसे जागोन साननै जागोन हाजिरा खामला मावै मावै जागोन सानसे जागोन बिनि मेगन मोदैनि फिथाइखौ आदा गोरोबा देनां फिसौला फिसौजोखौ बाम होनो मोनबानो जाबाय नङा होमबा ओंखाम होनो बुलाबाथा थिबुलाथा नोमानो फानो दा थिबुलाथा नोमानो फानो दा थिखालामा थांगोन खलखा हाबा जागोन आथा आथा र'ल'से गोसोखौ हमथा सानसे जागोन साननै जागोन हाजिरा खामला मावै मावै जागोन जों सुखु दुखु समानै रानगोन जों नोङो आंनि जिउ सना नै रजे गोसोखौ हमथा रजे गोसोखौ हमथा नै रजे गोसोखौ हमथा रजे गोसोखौ हमथा एकदमबारे आबौ लेंसानो समावसो आदा गेरेबा जुलि जाबाय नङा होमबा
क'क्राझारनिफ्राय धेमाजि जिल्लासिम हाजार गारि फिसाखौ थांहोग्रोजोब्बाय गावहा पान्जाब बदिया रङियायाव पामसार जाना दङ दिनैसो बिथाङा नैबे गगा नोलोबारियाव सफैदों नङा होमबा नंगौना नङा बिथाङा अरुणाचलथिं आन्दायना दंहैयोमोन बेवहायनो पेसेन्जाराबो गाखोबोफाबाय नङा होमबा दा